So, hello lwgwpwr, good evening to you all lwgwpwr. Ntaman tayo manche godan video lanan people lwgwpwr. Ntaman ay sibabu thumbnail nainani bujikabai janago lwgwpwr. Ang dini mani video manai naideng. To lwgwpwr dini video beni jahaibai mane ntaman thumbnail nainani bujikabai janago je Rita bosumutari आरो kola bosumutari beयो लाना खारदों आरोना kola bosumutari Rita bosumutariखौ लाना खारदों आरोना बेहा गथ'सा सासे दंखायो हिनजावसा तो बे दायो मालायनि न'खरखौ बरबाद खालामनानै बे हिनजावखौ लाना खारबाय आरोना दा फिसाया दासिमबो नेनानै दङ बिथाङा जोबोद दुखुयै दङ दायो माने जोङो मिथिगौ बयबो न'खराव सासे मानसि गोमायोबा हिनजाव एबा हौवा गोमायोबा बा गथ' एबा गेदेर बिदि मानसि गोमायोबा बेसेबां दुखु जायो जोंनि न'खरनि मानसिया नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो आं दिनै नोंथांमोननो खावलायहरदों जे नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बे हिनजावखौल' नङा सानैखौबो बे kola बसुमतारीखौबो माने नुयोबानो हमनानै दोन आरोना बेखायनो लोगोफोर आं नोंथांमोनखौ खावलायहरो जे नोंथांमोना हमनानै दोनो बे हिनजावखौबो हौवाखौबो जेरावखि नुवा अन द स्पट बिथांमोनखौ हमनानै दोन आरोना थ' जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायबासो हेफाजाब खालामनो जों जाथिखौ नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो जों गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ आरोना बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय आरोना नोंथांमोना नुयोबा बे kola आरो Rita'खौ नुयोबा हमनानै दोन आरोना जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गोबां जागासिनो दं बार जाबाय थायो लोगोफोर रागा जोङो दुखुबो मोनो नंगौना नङा रागा जोंनानै बुफ्रांगोनबो बेफोरबायदि मानसिखौ मोनोबा आरोना आरो दोखो मोनखायोबो बिथांमोना थेवबो बिसोरो मानो गिनो रोङा नंगौना नङा जोंनि बर' हिनजावफ्रा मानो गिया एसेबां बुजायो मानसिफोरजों माने बिदिनो मोखां नाया मा नाया बुजायो अना खानानै थेवबो मानो बेफोरबायदि गावनि न'खरखौ सिलिंखार खालामो बेफोरबायदि बुजानो लुबैयो नंगौना नङा थ' दुखुनि बाथ्राया बेनो जे लोगोफोर जोंनि बर' हारियाव खनसे नङा खननै नङा हाजार बार जाबाय बेफोरबायदि प्रब्लेमा थ' बेखायनो जोंनि बर' हारिनि प्रब्लेमफोरखौ जोङो सल्भ खालामनांसिगौ आरोना माने बेफोरबायदि जे जाया बिसोरखौ माबा मोनसे माने आखायाव लानांसिगोन आरोना माबा मोनसे गोरा आयेन लानांसिगोन आरोना नङाबा जाला मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि सिरियासलि आयेन लायाबा बिसोरो खारबाय थागोन हौवा हिनजाव गारलायनानै खारगोन नै बेफोरबायदि आरो दाय गैयालासिनो जे फिसायफोरखौ दाय खालामनानै खारगोन आरो हिनजावफ्राबो हौवाफ्राबो हिनजावफोरखौ दाय गैयालासे दाय खालामनानै खारगोन नै बेफोरबायदि अनेक जायो लोगोफोर नंगौना नङा जे फिसायखौ दाय होयो हिनजावखौ दाय होयो सोरबाया नै बेफोरबायदि आरोना दाय होब्ला होब्लि खारनोसै आंखौ मोजां जाहोआखै मोजां नायाखै बुयो रायो नै बेफोरबायदि दाय होनानै माने खारग्राबो दङ दा गासिबो नङा आरो 100आव माने बेफोरबायदिया 50% 60%आनो दङ आरोना बेफोरबायदि खालामग्राया थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ खावलायहरो जे नोंथांमोना बिसोरखौ नुयोबा माने हमनानै दोन आरोना जेरावखि नुवा मानो आरो हौवायाबो हिनजावाबो एखे गामिनिनो माने एखे गामिनि बेफोरबायदि गावनि बिदा जानायनि हिनजावफोरखौनो बेफोरबायदि बा लोगो जानाय बेफोरबायदि हिनजावफोरखौनो बेफोरबायदि लानानै खारोबा मा होनबावनो ना लोगोफोर बेफोरबायदिनो खाथि खालानि मानसिफोरखौनो बेफोरबायदि लानानै खारोबा अना खारनानै बेफोरबायदि मालायनि न'खरखौ सिलिंखार खालामना होयोबा मा होनबावनो ना लोगोफोर जोबोद दुखु नाङो आरोना बेफोरबायदि जायोबा आंबो जोबोद दुखु नाङो लोगोफोर नोंथांमोनाबो जोबोद दुखु नाङो जानो हागौ जे जायसो जाजायो बिसो मिथियो नंगौना नङा थ' आंबो जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जायोबा थ' बेखायनो नोंथांमोना माने जेरावखि नुवा मानो अन द स्पट बिसोरखौ हमनांगौ थ' बेनो आरोना आंनिफ्राय खावलायनाया नोंथांमोनखौ थ' नोंथांमोना सापर्ट खालाम आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना थ' मानो होननानै बुङोबा नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो माने दावगालांनो हागोन लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोनखौ माने सापर्ट खालामनो थाखाय आं खावलायबाय लोगोफोर आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम शेयार खालाम भिडिअखौ थ' बेनो आरोना लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय एन्ड सि इउ अन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय